एर'प्लेन आलादा साइजलै बियो ना मेगनाव हाबला फैजोब्बाय हाद्रियानो सेस माबाजोब्बाय Pramod Boro UPPL long live UPPL long live UPPL Zindabad UPPL Zindabad Pramod Boro long live Pramod Boro long live Pramod Boro welcome Pramod Boro welcome UPPL long live UPPL long live UPPL Zindabad Jai UPPL ne Jai UPPL ne UPPL long live UPPL Zindabad Pramod Boro long live Pramod Boro Zindabad Janja Pusudari long live Janja Pusudari long live Jai UPPL ne Jai UPPL ne बे हाबाफारियावहायनो बाहागो लाफैनो हानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर मुस्रि प्रमोद बरो हाबाफारियावनो जोंजों बाहागो लानो हानाय क'क्राझार सानजा क'क्राझारनि एमएलए मानव गेदेर मुस्रि लरेन्स इस्लारि हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय सिडली बियाबनि एमएलए मानिजाथाव जयन्त बसुमतारी आरो मैयासो आङो बे समाव गिबियावहायनो आङो सिनायथि होनो सानदों जे दिनैनि जे मुसुखा रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि बेखौहाय बेखेवगोन मानिजाथाव बिटिआरनि चिफ मानव गेदेर मुस्रि प्रमोद बरो बिथांखौ बे समाव जोंनि गेजेराव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय बे समाव गुरै खावलायदों हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय क'क्राझार सानजा क'क्राझारनि एमएलए बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायदों जयन्त बसुमतारी सिडली बियाबनि एमएलए आरो बावैसो बिजेपि इउपिपिएल जे एनडिएनि जे फोसावजानाय क'क्राझार लकसभानि मानिजाथाव केन्डिडेट बाहागो लानो हानाय माधव सेत्री एमसिएलए आरो पलिटिकेल सेक्रेटारि सिएम बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो हाबाफारियावहायनो बाहागो लानो हानाय रुंसारि कनकेश्वर नार्जारिनि अनजालि बिसि मानव गेदेर हिराबाई नार्जारी बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मानिजाथाव खोरोमदाव औवारी बिथांखौबो बे समाव गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं गुरै खावलायदों बिभूति बरगयारी CSB मेम्बार बिथांखौ बे समाव गावनि सिनायथिखौ जोंनि गेजेराव होनो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों
बरायनानै लानो थाखाय बे समाव गुरै खावलायदों। बे समाव आङो थोंजोङैनो जे बेखेवनाय हाबाफारि रुंसारि खनकेश्वर नार्जारी दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि बिनि जे बेखेवनाय हाबाफारिखौ सिपमोन बर' हारिनि गिबि सिरिनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन गेदेमा सानसुमै कनकेश्वर नार्जारी बिथांनि दिनै बे गोथार मोनसे हाबाफारि बिथांनि मुसुखा बेखेवनाय बेखौ दैदेननाय दैदेनगिरि बे हाबाफारियाव जों बाहागो लानो हानाय कनकेश्वर नार्जारीनि अनजालि बिसि आब' बिथां जोंनि क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि सिडलीनि एमएलए आरो मैयासो क'क्राझारनि एमपि केन्डिडेट फोसावजानाय जयन्त बसुमतारी बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथां जोंनि एमसिएलए माधव सेट्रि बिथां तामुलपुरनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि आफादगिरि आरो गासैबो बिबानगिरि बिथांमोन लोगोसे बाहागो लानो हानाय जि खामानि मावनाय बेखौ जोङो सावरायोबासो जोङो मिथिनो मोनो। आङो दिनै बिथांनि सोरगोआरि जौसिलारनि खाथियाव रोजा रोजा आरो बिथांनि न'खरनिसिमबो साफ्रोमबो जिखिनि जोंहा सोद्रोमा दङ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ थाखाय ओमफ्राय हारिमु आफादनि साहित्य सभा दं साहित्य सभायाव फैदो जि दंमोन हारिमु आफादा bibar malah ओरै गुवार जालांनांगौमोन एसे